आं बिशेखित देवबर्मा पवित्र पुराग बाय मुतायनि मुंगुई सैमातांगै साव आइन रुगै खाजाक भारतनि संविधान पवित्र पुराग ताई मानिमुं उथांगान आं भारतनि सार्वभौमत्व ताई अखंडता उथांगान आं त्रिपुरा राज्यनि मन्त्री हिसाबै आंनि सामुं पवित्र खबुई ताई खाजुकनि हातुंगुई दंगान ताई भारतनि संविधान रुगै किरिमुं गयमुं हामजाकमुं एबा नास्रेमुं कागजाक दंगुई जत बेरेमनि बरक बाय सयतं दंगान आं श्री बिशेखित देवबर्मा मुतायनि मुंबाई पवित्र पुराग बाय समाय दांग त्रिपुरा राज्यनि मन्त्री हिसाबै आंनि जे विषय विवेचनानि बागै दिन्थिजागानो आबो आं सिरुकजागानो आबो मन्त्रिनि दांजाबनाय सामुं पुराग फुलां एबा कटन कुनु बरक एबा बरक साया एबा सुक्लाया दंबाय।